गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनाय आरो फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दिनैहाय गुबुन गुबुन जायगायावहाय जायफ्रा मुंख्लंफोर बिथांमोना जाखिनि एक्स ग्रेसिया मोननांगौ दङ बिनि थाखायनो मोननैसो जथुमा जादलायनायखौबो नुदों। बेजों लोगोसे आरोबाव जितु रंजा बाजानि बिदा रंजा बाजानि बिदाजों लोगोसे ओरै गुबुन गुबुन जायफ्रा जोबथा साजा होजानाय NIA केसजों बिथांमोना ओरैहाय सावरायग्रानाव सावरायहैदोंमोन। ओमफ्राय सावरायग्राखौ लोगो लाखांनानै बुंहैबाय जे सावरायग्राया बुंहरदों जे बिथांमोननि केसखौ मुभखौनो खालामनाय थाबायनायानो जायाखै बेफोरबायदि बाथ्रा बुंहरनायखौ खोनानो मोन्दों। आरो गाबोन सामफोरनि गेजेराव लरेन्स इस्लारि आरो नैबे फेरेंगा बिथांनावबो हाबहैगोनखौ खोनानो मोन्दों। थ' बिदिब्ला जोङो साननैसोनि उनावहाय बिथांमोना मा बुंहरो बिनि आपडेटखौबो आं हगारगोन होननानै आं सानदोंमोन। मैयाहाय रंजा बाजानि बिदा जाखिनि सावरायनाय जाखिनि बाथ्रा बुंहरनाय बिथांनि जोबोद दुखुनांथाव। गासैबो सार्सिदानि बिनियावनो दंजोबो टटेल जायफ्रा जोबथा साजानि मोननानै दङ बिथांमोना। फेरेंगा मोना बेफोरखौ थाबायाखै, बिथांमोना जोबोद दुखु मोननानै दं। जायफ्रा जोबथा साजा होजानायनि न'खरनि बिगोमाफोर दिनै गोबां बाथ्रा ओंखारदों। बेफोरखौ थाबायनो थाखाय नङाब्ला मानिथो बिटिआर सरखारमोन आरो बेफोरखौ जुदि मुभ खालामनो नङामोनबा थाबायनो नङामोनबा मानिथो एकर्ड खालामनायनि जाखो। बयनिबो सिगां जोंनाव मा जाग्रोनांगौमोन जायफ्रा जियालाव थानाय आरो जायफ्रा मुंख्लं न'खरफोर जानाय बेफोरखौ थाबैनो बानायनानै होनांगौमोन। दिनै बे बोसोरसे बोसोरनै थांबाय, 2.5 बोसोर 3 बोसोरथामाव हाबगासिनो दङ। माब्ला मावगोन बिसोरो? 2024आव बिथांमोना इलेक्शननि इन्टारेस्ट होनाय जागोन। 2025आव आरो BTC इलेक्शन दङ। बे मोननै बोसोरनैयावहाय मुंख्लंनि न'खरनि जेबो मावनाय नङा, जायफ्रा NIA केस नांनाय बेखौबो जेबो मावनाय नङा UPPL सरकारा, आरो मार्टिएस टम बानायनाय बिनि बारैबो जेबो मुभ खालामनाय नङा। बेखौ जों रोखा जानानै दङ। थ' दिनैहाय बेफोरबायदिनि फारसे गबिन्द बिथां आरो प्रमद बर'मोना मा खालामनानै दङ, बबे बिथिङाव इयार एन्डिं जाबाय दिनै थाखा फैसा फैनायनि फारसे बिथांमोना गोसोखौ होनायखौ नुनो मोन्दों। बबे फान्डआवहाय सोर डिपार्टमेन्टनो बेसेबां फैसा हरगोन, आंनि डिपार्टमेन्टआव बेसेबां फैसा थागोन बिनि हिसाबाखौसो गद लागासिनो दङ। दिनै फुराना बिलफोरखौ हरनाय हरिनि बाथ्रा बेफोरनि खोथाखौ सानदों। हरोबा मा जागोन, हराबा मा जागोन, हरोब्ला जों बेसेबां पारसेन्ट लानांगोन बिनि अंक थुलायगासिनो दङ। नाथाय बियो दिनैसिमबो क्लियार जाथ'वाखै। जागोन साननैसोनि उनाव फुराना बिलखौ हरनायनि सिगां बिथांमोना बिलखौ लाग्रोगोन। जाय हक जेखियानो जादा बेफोरखौबो मावनांगौ ना। थेवबो जोङो बर' हारिखौ सब समाय बुंखांबाय थागोन, बर' हारिनि जानानै बाथ्राखौ बुंबाय थागोन। सोरबाया मा बुङो जा बेखौ बुंनांगौ दरखार गैया। खिन्थु जोंनि जाखिनि मुंख्लंफोर जालांनाय बेफोरनि जाखिनि एक्स ग्रेसिया बेफोरखौ थाबैनो मावफुंना होनांगोन। आरो मुंख्लंफोरनि जाखिनि मार्टिएस टम लुफुंनाय बेफोरखौबो थाबैनो बानायनानै होनांगोन। जों बेखौ नेनानै दङ। आरो NIA केस जायफ्रा बयनिबो देरसिन NIA केस नांनानै दङ NDFB सोद्रोमाफ्रा बेफोरखौ बिदाफोरनो न'खराव माब्ला होफैना होनो हागोन, गथायनानै होफैनो हागोन बिथां प्रमद बर' सरकारा। बेखौ जों सप्ता खनसेसोनि उनावनो बा जों राजा लामायाव गाथेनाय बा माबा मोनसेखौ जों नुनो मोनगोन आरो खोनानोबो मोनगोन। हयथ'बा बिथांमोनखौ बेसेराफोर बिदा फंबायफोर गामि सिंनि मानसि गोजा जायफ्रा NIA नांनानै थानाय बिसोरो गामि सिङाव थानाय रावबो मोजां एडभाइस होनानै होग्रा मानसि रावबो गैया। बिसोरखौ सोरनाव लांबा मा जागोन, बेफोरखौ सोरनाव हाबहैनांगौ, सोरनाव मा बुंहैनांगौ बेफोरखौ फोरोंनानै होग्रा रावबो गैया। मैया जिहेतु रंजा बाजानि बिदाजों जिहेतु सावरायबाय, थांनाय BTC इलेक्शन समावहाय मा बुंहैदोंमोन UPPLनि सोद्रोमाफ्रा, नोंसोर जुदि UPPLआव थाब्लासो बा नोंसोरनि न'खरनिफ्रा थाब्लासो नोंसोरनि न'खरनि जायफ्रा NIA केस नांना थानाय एकर्ड जानाय बे एकर्डनि गेजेरजोंनो नोंसोरनि मानसिफ्रा गबोगोन बा फैनो मोनगोन। बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानो मोन्दों। जायफ्रा रंजा बाजानि बिदानि सिगाङाव बुंहैनाय बिथांमोना हायोब्ला दा थांनानै बुंहैफिननो
क्षमा लाहैफिननाया मोजां जागोन होननानै आं सानो। जायफ्रा UPPLनि बा UPPLनो माबा ब्लक लेभेलनो चेयारमेन लेभेलनो बिथांमोना थांनानै बुंहैदों जानांगौ, खिन्थु आं थांगोन सहैगोन नैबे रंजा बाजानि न'आव UPPLनि सोद्रोमाफोरखौबो आं लाफागोन, बिनि उनाव सोंनाय फिननायफोरखौबो आं खालामगोन। ओंखायनो ब्लक लेभेलनिफ्राय चेयारमेन लेभेलनिफ्राय गासैबो लेभेलनिफ्राय UPPLआ प्रमद बर'खौ प्रेसार होनांगौ। जायफ्रा दिनैहाय NIA केस नांनानै दङ बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामनांगौ होननानै, बेफोरबायदि नङाब्ला बिथांमोननि जाखिनि NIA केस नांनानै थानाय बिथांमोननि दुखु खस्थ' लानायावसो प्रमद बर'आ सरकाराव जिरायदों होननानै बेखिनि बाथ्राखौ रोखा मोनथिगौ गासैबो बर' रायजो राजा। ओंखायनो आं बुंदों थाबैनो बोसोरथामनो जायैनि सिगांनो सासे बर'नानै खोन्था प्रमद बर' सरकारा। थ' लोगोफोर भिडिअखौ बेखिनिखौनो लाबोनाय जादोंमोन, बारा गोलाव खालामनाय सानाखै, दोनथ'बाय। जय बर' हारिनि।